बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ लानानै दिनै बाक्सा जिल्ला कलेजनां बाथ्रा दान्थेलायनानै हाबाफारि लानाय जादों। बाक्सा जिल्लानिनो जि तामुलपुर नाग्रिजुलि सेकेन्डारि फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब फरायसालि एबा फरायसालिमानि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैनानै बाथ्रा दान्थेलायनायखौ जोङो नुनो मोन्दों। बाथ्रा दान्थेलायनायनि टपिक्स बा आयदायानो जाबाय सुबुं माहारिनि सांग्रांथि गैयै बाहायथाय आरो दिहुनथायानो आबहावाखौ जेंना एबा बिदुं सोमजिहोनायनि गुबै जाहोन। बे आयदाखौ लानानै दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि गेजेराव थानाय जि गुबुन गुबुन कलेजफोरखौ लानानै कलेजनि फरायसाफोरजों बिथांमोनहा नैबे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। बे बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारियाव जि फरायसाफोरनि बाथ्रा दान्थेनायखौ आं नोंथांमोननो ससे सुंद'यै आङो दिन्थिनो लादों। नोंथांमोनहा नायलांबानो बुजिगोन बियो माबायदि रोखोमनि जादोंमोन। फांसे दंफां गायनांगौ, नाथाय जों सुबुं माहारिया बेबायदि रुखौ मानियालाबासिनो बिफांखौ दानदों आरो बिफांनि अनजिमाया बारायनायनिख्रुइ खमायनो हमदों, जायनि जाहोनाव बिदुंनि अनजिमाया बांदों। लोगोसे बे बिदुंनि अनजिमाया बांनायजोंनो इयुनाव जोंनि जा खोला मिरु आरो साहा मिरुआव थानाय जा बरफ थोरफो, बै बरफ थोरफोआ सानसे बिदुंजों आवलिनानै दैमा महरै बोहैख्लायगोन आरो बै दैमाया लैथोनि बिखुङाव जौगागोन आरो बै जौगानाया जोंनि 5 निजुत बर्ग किल'मिटार फ्राम हा, बै हाखौ दैनि सिङाव लागोन। अब्ला जाबाय मानसि माहारिया सुबुं माहारिया सानफा एफा बांदों, बिसोरनि सुबुं अनजिमाया गोबां बांदों आथिखालाव, जायनि थाखाय जोंनि नै भारतआ नैथि जायगा मोनदों सुबुं अनजिमानि बेलायाव। बेखायनो जानाय आदारनि आंखाल जादों, जायनि थाखाय गोबाङै दिहुननो थाखाय रासायनारि हासारफोर बाहायदों, जायजों हा गुबुंले जाबाय, दैयाबो गुबुंले जाबाय। आरो बुंनो थांबावनि जे सुबुं अनजिमा बांनायनि थाखाय न' बां नांगौ जादों बिसोरनो, बेनि थाखायनो हाग्रा बंग्रा दानस्रांबाय, गोबां दैब'बारिफोरखौ फबनानै बेफोराव थाग्रा न' खालामबाय। हाग्राबारि दानस्रांनायनि जाहोनाव मा जाहैबाय, जोंना दंफां लाइफां दानस्रांनायनि जाहोनाव अखानि बिबां खमायबाय, बालाबारि जाबाय आरो मा बुंनो, जायनि थाखाय जोंनि बे जों मानसिफोरा सोरजिलु नालाय, बेनिखायनो बिसोर गावसोरनि गोनांथि बुस्थुफोरखौ बाहायबाय, जायनि गेजेराव दङ बियो एसि, जायनिफ्राय ओंखारो क्ल'र'फ्ल'र'कार्बन, जाय थांनानै अजन थोरफो बेखौबो बिसोरो सिफायनो नागिरबाय, माने जायनि थाखाय गोबां गिथावना फान्थाव गाबनि सोरां रोदा फैनानै जोंनि बुहुमखौ सिलिंखार खालामनो हायो। नाथाय बेफोरखौबो मानसि माहारिया बिसोर सांग्रांथि गैया, बिसोर बाहायनो रोङा गावसोरनि बेसादफोरखौ। खैला बायदि पेट्रलियाम बाहायनायनि थाखाय जोंनि हा सिंनिफ्राय जावख'बाय, दिनै बाहायबाबो थोला, नाथाय बेफोरो सिमा गोनां बेसाद, सानसे जोबलांगोन। नाथाय सुबुं माहारिया बेफोरखौबो आखाइ हमथानानै सोलिनो रोङा जाहैबाय, जायनि थाखाय मा जादों, हा गिसिखाबाय। बेफोरखौ सोर बानायदों? सुबुं माहारियानो। बेनिखायनो आङो जोबथारनायाव बिजिरगिरि बिथांमोनखौ आंनि बुंनायनि फारसे फिन खनसेबावै बिजिरना नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। बाइक गारि दिहुनदों, दहाय सासे बादायारि बिथाङा बुंलांदोंमोन, सोंदोंमोन आरो जों बाइकखौ नोंसोर सलायगोन ना सलाया होननानै। नोंगौ जों सलायो, नाथाय जोङो सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै जोङो गुबुन हारिफोराव एक्सिडेन्ट जानाय नुबोगासिनो। नाथाय दाख्लैबावै आइलेण्डआव मोनसे माबा जादोंमोन हाबाफारि, नाथाय नंगौ जोङो बाइक सलायदों, नाथाय मा जाहैदों, थाङै सांग्रांथि गैयि बाइक सलायनो थाखायनो गारि एक्सिडेन्ट जाहैनानै बबावबा दुब्ला थैगेरबाय। अब्ला जों सुबुं माहारिया सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जादों होननानै आं सानो। मानगोनां बिजिरगिरि नोंथांमोना बिजिरनानै नाय। बेराफारसेथिं दिनै बुहुमाव गोबां बिदुङा दिनै जोंनि बुहुमाव गोसारजोबनानै दङ। मानो होनबा दिनै जोंनि बिफां लाइफांनि अनजिमाया गोमालांबाय, बिफां लाइफाङा दिनै जोबस्रांलांजोब्बाय। बेनिखायनो आं बुङो, जोंनि बे सुबुं माहारिनि सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै बिफां लाइफाङा जोबजोबदों। दा आं बारा बुंला, आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय, गोजोन्थों। दा पर्दा मसनावनो आरो लेंहरबावनांगोन जोंहा बुंफैनो थाखाय खावलायगोन।